खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो हाबाय होननानै मिथिना मोननाय जादों। बर'फोरनि ओंखामखौ 10 बोसोर गाहाम सोनानै जाग्रा, बर'फोरखौ गाज्रि गाज्रि बुंना मुं सुग्रा, गाज्रि सोंखारिग्रा, बर' सुबुं नङा गारा, बर' बुंना लाग्रा, एसटि नङा गारा एसटि सार्टिफिकेट बानायनानै लाग्रा एसटिनि मासियाव एमपि गेलेग्रा नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। दा बेयो एसटि मासियाव इलेक्सन गेलेनो मोननाय नंला। थांनाय 10 बोसोराव नबकुमार सरनिया एसटि सुबुं नङा गारानो एसटि सार्टिफिकेट लानानै एसटि मासियाव बिसायख'थि गेलेनानै एमपि जादोंमोन। नाथाय बे बारनिफ्राय नबकुमार सरनियाया एसटि मासियाव बिसायख'थि गेलेनो मोननाय नंला होनना खौरां मोननाय जादों। आसाम टेट, सि टेट, बिटिसि टेट उथ्रिसार जानो हानायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा आसाम टेट, सि टेट, बिटिसि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। गोलाव समनिफ्रायनो टेट आनजाद उथ्रिसार जानानै थानाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनायाव गोबाव जानानै थादोंमोन। बेखौ लानानै गोबां रोजा टेट आनजाद उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ थांनाय समफोराव खुद्रिसारनायफोरखौबो जों नुनो मोन्दों। नाथाय बे समाव टेट आनजाद उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो साख्रिनि फोसावथायखौ होबाय सोरखारा। गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिफोरनि साख्रिनि फोसावथायखौ फोसावना होबाय सोरखारा। फैगौ 19 जानुवारिनिफ्राय फेब्रुवारि दाननि 2 अक्ट'सिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होनना फोसावदों बिटिआर सोरखारा। सनितपुर जिल्लानि थेलामारायाव खुंफुंजानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुगा 13थि 3 बोसोरारि जथुम्माथिलियाव आसाम पुलिस डिजिपि जिपि सिंहआ दावबायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि खुगा 13थि 3 बोसोरारि जथुम्मानि 20 अक्ट'आव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बाहागो लाफैगोन। क'क्राझारनि सत मलानदुबि दैसानिफ्राय बोखांनो हानाय गोथै आइजोनि बुथारग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय होननानै खौरां मोननाय जादों। बुथारग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जामादारपारा गामिनि पुसिबा रायनि फिसाज्ला कनेश राय आरो बिखौ बोलि जानांनाय आइजो दिप्लाय रायनि असे फिसाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सोरखारा सिआइटिआव वर्ल्ड रिसार्च इनस्टिट्यूट (WRI) इन्डिया म' सागान खालामदों। हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आरो WRI इन्डियानि सिइअ माधव पाया। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्थिपुर निज्लागुरि हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनि बानजायनायजों 16, 17 आरो 18 बर'नि दोरोङारि जामुं फोरबो लोगोसे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों होनना खौरां मोननाय जादों। बे बाथौ आश्रमनि बेन्दोंआव थानाय गासै 50 गामिनि गेजेराव मोन 7 गामिया बादायलायनायाव बाहागो लादों होननाबो मिथिना मोननाय जादों। बेजों लोगोसे बे ओनसोलनिनो बर'नि मोसानाय आरो गुबुन हारिनिफ्राय हारिमु हाबाफारियाबो बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। सायगाव महकुमानि सिङाव थानाय जलेश्वरी गेवलां गेलेग्रा फोथाराव बिटिआर सोरखारनि हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिखौ मावफुंदों। मैया FRA 2006 इं मायथाइनि सिङाव थानाय कसुगाव आरो हल्टुगाव फरेस्ट डिभिजननि रायजो राजाफोरनो 10,000 सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ रानना होनायखौ खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।